हाय लोगोफोर, गुड मर्निं। नै दिनै जोङो देबोरगाव थांनो नागिरदों आरोना। मानो थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, उनाव मिन्थिलांगोन। जों दा थांबाय थानोसै। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो। नै दा जों थांगासिनो, नायलांबाय थादो, देखायलांबाय थानोसै आङो। नै जों दा इउनिभारसिटि हाबग्रा लामाजों थांबाय आरो। दा थांबाय थानोसै। नैबे गोमो येल' कालारनि बिल्डिंआवनो थायो बिस्रा। जों दा थांगोन आरो। दा दखानावसो जागोन प्रग्रामा, बेनिखायनो जों दा दखानाव थांगासिनो आरो। हनै फैगासिनो बिस्राबो। नै जा बिहिर इउनिभारसिटियाव माबा एन्ट्रेन्स दङनो, बेनि थाखायनो बिराद बिहिर जानानै दं आरो। नै नायलांदो, बे खाथियावनो आरो रेस्टुरेन्टआ, बेयावनो जागोन। जों दा प्रग्रामखौ बेयावनो खालामगोन आरो। नायलांबाय थादो। ए मालाबा मालाबा फैयाब्रा। सबाय बिमा सायनोसै आङो। हो? साबजि लाबोआखैदां। मिस्थि लाबोबाय। गाइखेर। जा सोंफैलायगासिनो लोगोफोर, नै माबा दखान होदों होननानै जोंनाव साहा बायदिसिना सोंफैलायगासिनो। ओंख्रि संनो जोंहा बायदिसिना संगासिनो जिनो। साहा मोनगोन नामा, रुटि मोनगोन नामा सोंफैलायगासिनो दं, दखान होदों साननानै। सबाय बिमा सायगासिनो नै दा। बिनिनो ओंखाम दौफैदों जोंहा, ओंखाम दौफैदों जोंहा, ओंखाम दौफैदों। गासिनो दं बेयाव अमा एवगासिनो। मैखुन भाजा संगासिनो, सामब्राम मैखुन एवनोसै नै बेयाव। साहा फुदुंदों। क्ल'ज टुडे। नैबे कारिगावनि नै बिसोर टाउननि गोजा साथामबो। बै मामायाबो लाफादो बिसिनिया। ओरै फैब्रा सानैबो।
फांखायाव जिराय ट्रोबनो माला नैबे बिमायाव होगोन मालाखौ बिमाया नै बेखौ बिमाय होसिगोन आरो बेलाय बिमाय होसिगोन बेखौ नैबे बिमायाव होसिगोन आरो नै दंबावो थोरसि फिसासानो बेखौ नै होगोन लाबोजोबखाबाय गिबा दा होलांसिगोन बेखौ सफैगोन ए लांसोदो सोलाय मोजां लादो खुरिया जि मोजांखाना ओंख्रि लाग्रानि आरामनो माबा गाइखेर बायदिसिना लादो गिलासखौ मोजां लिटार गिलासा बेलाय बे बिमानि जायोना बिमानि होगोन बेखौबो बिमानिया होगोन नै बिसोर सानैया नै बेखौ आरो दा फैबावगोन आलासिफ्रा दाबो फैजोबथ'वाखै फैहांगासिनो दं दासो ओंखाम जाहांबाय लोगोफोर नै ओमफ्राय जोङो बायहेरायावसो फैदों आइजों आंजों आबै दङ सिङाव दखानावनो ओंखाम जाहोगासिनो दङ दा जोङोबो जाहैनोसै आरो थांनानै ओंखाम उखैनानै माबा जाबाय बावलि जाफादो ओंखाम उखैनाया फान हाला जिनिसखौ लांफानांगौ गैला माला माला अमा जाख्रुबखांखो जेबो जायाखै मा माला माला जाखांखो अमाखौ आयु थैगोनलै ओंखाम जाबाय नै जोंहा दासो मोनजादों 3:30 जागुलायबाय दासो ओंखाम मोनजादों जोंहा नै फोर नायदो नैबेयावबो जादों जाखां लोंखां जिरायबाय जानानै खेला जोब्बाय देलाय बाव दङ गया बाव दं आयु ए जाखांनानै जिरायदों ओंखायनो होनदोंमोन आं दे बिब' बिनानाव ज' भिडिअ लासां
थांनोसै जोङो न'आव आलासिफ्रा गासिबो थांजोबबाय जों थांनोसै दा गाइसमोन बाय बाय गाखोद'